लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायलांदोलाय मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै गालांदे सनाफोर सोरबाफोर चेनेलाव दिनैसो गोदानै नायसनबायदोंब्ला आं दिनैहाय मा मा दिन्थिलांनो हायो मा मा दिन्थिलांनो हाया एसे दिन्थिलांसैलाय सनाफोर गोदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर लोगोफोर अखा हालायबाय दैज्लां बोथोर नालाय जि जोम सुनोसै जि इरि सुनो नागिरबाय आङो लोगोफोर आंहा दा जि जोमखौ सुखांजोब्बाय नानिनि गोजा आरो अखा हानाय नालाय दैयाव थाबायलाबायनो हायो आंहा दा ओंखाम ओंख्रि संसैलाय नै आं बे दालिखौबो एसे संगोन आरो फिसालानो मानसि फिसालाया खान्थाल बेगर ओंख्रि जाया नालाय दिनै मिरामिसखासो दिनै अमाबैसा नालाय लोगोफोर मिरामिस गोजा संगोन आरो बे दालिखौ बाबानो संसै ओमफ्राय जोंहा खान्थाल बेगर जानोसै मैथ्रुबार बाथोन देनोसै खान्थाल बेगर होबाय सयाबिन सोमबाय आंहा नै बाथोन देनोसैलाय मैथ्रुबार बाथोन नांबाय आरो बेयावनो देनोसै एबार लोगोफोर देरना लाखाबाय आं सोलोंसै लोगोफोर आं दा खान्थाल बेगरखौ समबार होफिनबाय आरो नै मोनबाय आङो खान्थाल बेगर ओंख्रिया दालियाव थाव सेरबाय दालिखौ जा एसेल' संदों आं खान्थाल बेगर एसे बानायनायखाय खान्थाल बेगर जायैनि थाखायल' आरो एसेल' फिसालानो लोगोफोर आंहा दालि जावनो नागिरलायबाय दालि जावनो लाबाय आङो ओंखाम ओंख्रि संखांनानै नै दालि जावनोसै आं जावनानै बेयाव सोनानै दोनथ'नोसै जा गुफुंहाय लोगोफोर दालि जावबा हरनोसै आंहा लोगोफोर बेयाव सयथाला दं आरो 1 केजि खावदेरखौल' जावनांसिगौ आरो माबा साफा जावनानैसो मिलाव हैखादों फोराननानै खावदेरखौल' जावस्रोनांगौ दालि जावनाया जोब्बाय लोगोफोर लोगोफोर आंहा साहा फुदुंबाय दालि जावखांनानै साहा लोंनानै दुगैहैनोसै आंहा गोदौगासिनो
अखायाबो गगासिनो